गाइस बोथोरा बिराद गाज्रि होमब्लाबो साथाब बोराय लानानै नै आपडेट खालामनो ओंखारबोलायबाय आरो नोंथांमोनजों चेनेलाव हाजिर जाफैलायबाय आरो जिखुनु मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामला हरदो साबस्क्राइब बटनफोरखौ थुगदोलाबाय हरदो आरो माने ज्राव ज्राव कमेन्टफोर लिरलाबायना हरबानो जाबाय आरो खावलायहरनाय थाहरबाय आरो गिबियावनो दा जिखुनु मैयानिफ्राय आं ससियेल मिडियायाव गोबां माने इउपिपिएल राजखान्थि हान्जानि नेताफोर आरो सापर्टार बिथांमोना बिराद गोजौ गोजौ बादल'लाबायनाय आखाइ खबलाबायनाय लिलि लाला मा होनो इउपिपिएल ट्रेक्टरनि आर'नाइ गानलाबायनानै बाज्ल'लाबायनायखौ आं नुबाय थादों आरो फाग्लासो बिसिना मा होनना बुङो माने रंजानाय आरो बेदर जाख्रुबनाय आरो बेफोरबायदिनो बिराद जानला मोनला बेबहारजों माने सोरखिबोनायथ' बे दोलोआ ओमफ्राय बे रंजानाय बाजानायखौ बिथांमोना गारनायाव गैया आरो बे फार्स्ट बोसोराव बिथांमोना बे आखाइ खबनाय रंजानाय बेदर जानाय फरखा गावनायावनो टाइमखौ बरबाद खालामदों आरो दा बिथांमोना उनाव जेननो गोनां जादों ओरैबायदि जेननायखौथ' हिसाब लाजाखाया नङा होमब्ला दा अब्लाबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दा बर्थमान बारग' आफादगिरि होननांसिगोन आरो दिपेन बर' आदा बिथांखौ दा दिनै बिथाङा इउपिपिएल दोलोनि गस्ला गानबाय माने ट्रेक्टर गोनां गस्ला गानबाय आरो माने बेनो जाहैबाय नालाय बिथांमोननि सिनायथिया दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गस्लाखौ खुनानै गोदान गस्ला गानबाय आरो दा बेखौ लानानै दिनै इउपिपिएल दोलोनि नेताफोर सापर्टारफ्रा बिराद रंजादों ओरैबायदि रंजादों खिन्थु आं सान्दों आरो दा बिथांखौ लानानै रंजानांगौनि मा दरखारब्रा सान्दों आरो गोसोजों गोसो दा मानो होनना बुङोब्ला थांनाय बेसेबांबा गोबाव इउपिपिएल दोलोजों थाफानानैनो बिपिएफ दोलोखौ फेजेननायनि बिपिएफ दोलोखौ फोजोबस्रांनायनि बिथाङा इउपिपिएलनि रल लानानैसो खामानि मावबोगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै आरो दा दिनै बिथाङा दि इउपिपिएलआव थांदों होनना रंजानाय बे माने गोदान बाथ्रा नङा आरो गोजाम बाथ्रासो बेफोरो दा दिनै बिथाङा अलरेडि दुलाराय बर' फरायसा आफादाव थायोब्ला बिथाङा माने दुलाराय बर' फरायसा आफादनि गस्लासो गानदोंमोन नालाय खिन्थु सिंजों सिं बिथाङा इउपिपिएलनि जानानैसो खामानि मावखानाय आरो दिपेन बर' आदा बिथाङा दिनैनि दिनाव गोजाम लंपेन्ट गस्लाफोरखौ खुनानै गारनाय बायदि दिनै एबसुनि लंपेन्ट गस्लाफोरखौ बिथाङा खुनानै गारबाय आरो मा होनो इउपिपिएलनि गोदान गस्लाफोरखौ बिथाङा गाननो गोसो जानानै दिनै गानहैबाय आरो दा नोंगौ बाथ्रायाव दं नङा होमब्ला जामोब्ला माने गोदानखौ हास्थायो आरो बे गोजाम लंपेन्ट गस्लाखौ बेसेबां गानबाय थानो माब्लाबा माने गोदानबो गाननो लुगैयो माने साखो माखो जानो लुबैयो आरो बे साखो माखो मुलुगाव आरो दा बिदिनो दा बेखौ लानानैनो दिनै बिराद रंजादों इउपिपिएल दोलोनि नेताफोर सापर्टार बिथांमोना गोजौ बारल'लाबायदों खिन्थु आं सान्दों आरो मा लाब दंब्रा होननानै आं सान्दों आरो रायजो राजा नोंथांमोन दा मा लाब नोंथांमोननिबा मा लाब जिहेथु बिथाङा दिनै गस्ला सोलायदोंल' दिनै बेसेबांबा गोबावनिफ्राय जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथाङा थानानै खामानि मावदों अब्ला बिथांनि गस्लाया एबसुनि खिन्थु खामानि मावनाया इउपिपिएलनि आरो रायजो राजा नोंथांमोन दा दिनैनि दिनाव बिथाङा एबसुनि गस्लाखौल'सो गारदों इउपिपिएलनि गस्लाल'सो गानदों बेयाव मा लाब दं जाय समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन सारा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समावनो बिथांमोना इउपिपिएलनि जानानै एबसुनि गथ'फोरखौ लानानै बिपिएफ दोलोखौ फेजेननो नारा नाथा जुजिबोबाय थानाय बै समनिफ्रायनो जों नुदों बिदिबा मा लाब दं नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दिनै रायजो राजा बिथांमोना दिनै फोरमान मोनबाय दिपेन बर' आदा बिथाङाबो गादिनि थाखायसो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बेसेबांबा गिदिर बाथ्रा बुंबोबाय थानाय जाथिनि सेन्टिमेन्टआव बड'फानि सान्थौ आरो सानस्रिनि मुङाव आरो गोबां बिथिंखौ लानानै बाथ्रा बुंबोबाय थानाय दा दिनै फाइनालि दिपेन बर' बिथाङा जे सिमांखौ बिथाङा सुजुदोंमोन जाय गादिखौ बिथाङा लुबैदोंमोन दिनै
बै गादिनि फारसे बिथाङा आगान होनायखौ जों दिनै रोखा रोखा नुबाय रायजो राजा नोंथांमोन। दा बेनो जाहैबाय बिथांमोना गादिनि मुङाव रायजो राजाफोरखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादफोरखौ माबायदि थगायनो हायो दा जोङो बेखौ फोरमान मोनबाय आरो दा बिनिखायनो दिनै बिथांनि गस्ला सोलायनायाव रायजो राजाफ्रा माने खुसि जानांगौनि रंजानांगौनि जेबो लाब गैया रायजो राजा नोंथांमोन ना लाब दंसै लाब गैया ओरैनो बेखारसो। जिखुनु मानगोनां लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन दिनै दिपेन बर' आदाया राजखान्थि फोथाराव आगान होबाय आरो जेननाय देरहानाया बिथांनि खाफालाव थाहैबाय आरो बिथाङा राजखान्थि फोथाराव बेसेबां उन्नति जागोन बेबो बिथांनि सायाव थाहैबाय जों माने बुंनानै लाब गैया जाहैबाय नङा होमब्ला। दा जिखुनु बेनो दिनै दिपेन बर' बिथां आरो प्रमद बर' बिथां नङा होमब्ला बिथांमोना मोनसे समाव बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंबोबाय थाग्रा बिराद गिदिर गिदिर नेता होननांगोन। दा जेब्लानाखि बिथांमोना माने गादि मोनबोयो जेब्लानाखि बिथांमोना फैयै फैयै गावसिनि टारगेट माने थांखियाव सफैयो एब्ला माने बावजोबो गासिबो। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बावबाय। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिराद गोथौ बेहेरबारि हाखरबारियाव बिथाङा खोख्लैनानै गालांबाय दिपेन बर' बिथाङा। दिनै जेसेबांखि रायजो राजाफोर गैया मानो बुहुमाव जोंनि बर' फिसाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव फोथायनो गोब्राब जाबाय बेफोर सोरनि थाखाय जादों बेफोर दिपेन बर' बिथांनि थाखायनो जादों। दिनै जाय दिपेन बर' बिथाङा आफादाव दंमोन अब्ला बिथाङा सारा जोंनि गोथार बर'नि दुलाराय बर' फरायसा आफादखौ राजखान्थि हान्जायाव सरजाबनानै खामानि मावनायनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बिराद गोथौ माने बेहेराव गाब्रनाय बायदि आरो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरजों फोथायजायै बायदि मोनसे अबस्थायाव दिनै दिपेन बर' बिथाङा गालांबाय रायजो राजा नोंथांमोन। बिराद फाग्ला फाग्ला माने गाफ्लानोबो रोंगौलै बे फाग्ला मानैया फारसेथिं जाहैबाय आदा दिपेन बर' फारसेथिं जाहैबाय प्रमद बन्दु बिथां दा टाइटेला सानैबो बर' माने गाफ्लानायनि एक्टिंखौ बिराद मानिखानांगौ बिथांमोनखौ। दा बै समाव प्रमद बन्दु बिथांनि बाथ्राखौनो बुंदो बिथाङाबो फ्लेग खुन्थियाव गिलु फालु ब्राव ब्राव गाबबाय नङा होमबा आरो दा फैयै फैयै दिपेन बर' आदायाबो फ्लेग खुन्थियाव गिलु फालु गाबलायबाय दा सेम दा नै दिनैनो गाबो गाबोननो गिलु फालु गोजौ गोजौ बारल'यो रंजायो मोसायो फाग्लासो बेदर जायो खुसि जायो फरखा गाव दा बेफोरखौ मा होनगोन रायजो राजा नोंथांमोन। दा बेफोर गाबनाया खुसिनि गाबनाय ना दुखुनि गाबनाय दा हमनो हाला रायजो राजा बिथांमोना नङा होमबा आरो जों हमनो हाला दा बेफोरबायदिनो जायो ना सिन्था खालामनांगोन बिथांमोननि साननाय हनायफ्रा फैयै फैयै फैनानै माने गावसिनि मिजिंनि फारसे माने आगान होनो मोननायखायसो मोनसे माने गाफ्लानाय नाटक नामा होननानै जों साननांगोन रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव बेसेबांखि नाटक खालामबोआ मानो बै समनिफ्राय आन्दलन समनिफ्राय दिनै रायजो राजाफोरजों बिथांमोना हमजाबाय थादों आरो बिथांमोना दि गादिनि लुबैसुला बेखौ रायजो राजाफ्रा नुदों। जेब्लानाखि बिथांमोना गावसिनि मोनसे गादिनि लामायाव आगान होबाय अब्ला बबे एबसु बबे इउपिपिएल फात्ता मोननाय नङा गारनायाबो बेफोरबायदि अबस्था जादों दा जायनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बादग' आफादगिरि आदा दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोरलाब फोथाब गारनानै एबसुनि गस्लाखौ गारनानै बिथाङा दिनै इउपिपिएलनि ट्रेक्टर गोनां गस्लाखौ दिनै थ्रोब गानफैदों खिन्थु लाब गैया जायनि थाखाय गोसो मोदोम जिउ आदा दिपेन बर'ना बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो इउपिपिएल खामोन दिनै एकमात्र बिथाङा फाइनालि माने ड्रेसल' सोलायदों बेयाव बिपिएफ दोला जेबो खहा जाया रायजो राजा नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। दाथ' बे ट्रेलारसो माने गुबै माने रियेल्सखौ नायलांबाय था इउपिपिएलआ बे जेननायानो माने जेनगैलांबाय थाखागोन आरो बे इउपिपिएल होननाय दोलोआ माब्लाबाबो मोगथाङाव फैनाय नंला होननानै आं सानो खिन्थु रायजो राजा बिथांमोना मा सानो बेफोरबायदिनो जाहैबाय दा जिखुनु
भिडिअआ गोलाव जालायबाय लोगोफोर दा दिनै बेखिनियाव दोनबाय आरो थेंक इउ